माले लावथिबाय मा खबरब्रा दिनैसो गुब्ला नुजालायबाय माथो नोंलाय दंलै थेंगोना भाई नोंखौबो गोबावजोंसो नुलायदों माथो मा खबर नोंहालाय दंब्रा जोंनालाय मोजां जाखागोन मानो मोजां जाया नोंनासो माथो दाख्लै नांगोल गोदान बायनाया माथो फालानो गनानै दंनो माथो नोंनालाय हा नांगोल गोदाना माथो नोंना अबस्थायानो गैयानो नोंलाय बोरै मिथिलायखोब्रा मोजां दंब्रा नोंनासो माथो दाख्लै ट्रेक्टरना सिगांनि साखाया माथो बेफ्रुदोंमोननो माथो गेरेजावसो दंहैगासिनोमोननो हामबायफा नोंना हामबाय माथो गेरेजावसो दंगासिनोमोननो मबाव खबर मोनोब्रा नोंलाय अबाव खबर मोनो आंना साखाया थिगैनो दं आं गेरेजावसो माबा खबर लाहैदोंमोन आङो ट्रेक्टर गोदान फैबावदों नामा होननानै बेखौसो नोंहा बुंलायबाय माब्लानि बे गेरेजावलाय ट्रेक्टर गोदान मोनफेरा नोंलाय बबे गेरेजाव ट्रेक्टर गोदान मोनफेरा हाब थगायनायानोलै आंनिखौसो बुंबावो नांगोला फाला गदोंनो हाब आं नांगोलनि फालखौ देख' दखा खालामनानै बख'नानै सोफिननानै मोजां खालामफिननानै दोननानै टिपटप जानानै दं बेखौसोलायनो आंखौसो बुंबावलायदोंलायनो पाप जागोनलै नोंसोरजोंबो देन्जारलै नोंसोरो खोनायोब्रा खोथाफोरखौलाय बिरलाबायनायखौलाय देब्रा बेफोरो गारदो बेफोरखौ दोनथ'दो मोनोब्रा ट्रेक्टरखौ गेरेजाव मोनो मानो मोना जानो आदसा माथो नोंसिनि लागोआ थांसैनो ओरैहाय खोनादों आङो माथो थांसैनो नोंसिनि लागोआ ओरैहाय ना हरैया लांहांनो माथो ओरै सोनाबजों हा मोनसिगोन ना एबारहाय सोनाबा ना मा बुङो नोंसिनासो हरगोनलै हरबा जोंना हरा गंसे हाखौबो हरा जोङो सोनाबा जेरावबो हरा जोङो जों थासान्दियाव बेबायदि जानो हाया आरो जों गियाबो खोमोन दोंसेबो मावा जोंना जों गियाबो हगाराबो नोंसोरसो हगारलाबायना हरगोन जों गियालै हगाराबो गंसेबो हा हगारा जोङो गामियाथ' बेसेबांबा गिदिरनि बाथ्राबावसो जोंनि सानजानिखौ रायखांखायाखैलै नोंसोरनिखौसो रायखांदों नोंसोरनि क'क्राझार चिरांनिखौसो रायखांदोंलै जोंनि ओरै सानजानिखौ रायखाङाखै जोंनिखौ रायखांखायाखै नोंसोरनिखौसो रायखांजालागासिनो ओरै सोनाबा थांगोन होननानै थांगोनखाय बोरैबा मोनदों नामा थांसिगोनखाय माथो रायलायगासिनो बिसोरना थांहांनो माबोरै लाखिबावनोलै नोंसोरो मिनिनायसो मोनदों नामा नोंलाय मिनिनायसो मोनदों नामखौ लाना मा जानोब्रा नामखौ लाना मा जानो मालाबा हाबनो हाया आरो सोनाबाजों आरो जोंनो नांबावगौसो आदा रायजोखौ जोंसो बिफिनगासिनो दङ नोंसिनालाय बोरैथो माथो स्रि स्राय मोनजानायखाय मोजाङै थानायखाय मिनिनो हमदोंना जोंबो नायफिनगासिनोब्रा रलै फैफिनदो जोंबो बारा गैथारला फैफिनगोन जोङो आरो आलादा जोंनो लाबोथारगोन रायजोखौबो आरो माबा जोंनिखौसो हरगोननोलै हरा होनखादों जोङो गंसेबो जों हाखौ हरनो हाया हरनायाथ' बिराद गिदिर बाथ्रा सुफैनोनो हानाय नङा बिसोरो है माबा गोदोनि सुक्ति दंखायो होनलायलायनाय खोनायाखै नोंसोरो खोनायाखै गोदोनि सुक्ति दंखायोलायनो बेखायसोलाय लांनो नागिरगासिनो ओरैहाय गोदोनि सुक्तिना दानि सुक्ति बेजों जेबो लोब्बा गैलालै आथिखालाव बे सुक्ति खालामग्राफ्रासो जादों दा बिसोर सुक्ति खालामग्राफ्रानो गैलाय लांला बे मा खालामनो बिलाय मा खालामनो बे हाया जोंनिखा जोंनि जाबाय थागोन रावनोबो हगारनो हाया मिथिबाय बेखौ हाब बुंबावदोंसोलै आरो नों मिनिबावदोंसो हाब लोगोआनो ज' थायाबा होजासिगोनसो मिथिबाय बेखायनो मिनिनायजों खोथा नंलालै भाइ ज' जानांसिगौसो दा जोंना लांगोन समफोर नोंनिखौ लांमालाय मिनिदोंना जोंनिखौ लांबाय दे नोंसिनिखौ लाङा नुदों नामा नोङो नोंसिनिखौ लाङा नुदों बेखायनो दाबायदि समाव जोंनाबो दैदेनगिरिफ्रा ज'सो जानांसिगौ बे माबा गुबुन सालाबाय थानायखौ गारनांगौसो आरो माबा जंखायबावदोंसोलै मिनिबावदोंसो नोङो दे मिनियाब्रा मानो मिनिनाय खोथा दं बेलाय खोथा ओंखारनायखौसो बुंदों आङो नोंसिनि लागाखौ ओरैहाय सोगोन होनगासिनो नालाय जारिमिनाव दं होनलायनानै बुंदों नालाय जोंबो बुजिदों खौसे जायाबाथाय जेबो मुलाम्फा गैला खौसे जुदि होबथानो हायाबा थांखासिगोन बेखौ सानना लाखा नङा होमबा आंबोथ' बे खोथाखौ बुजिदों नोंबो बुजिदों नाथाय जोंना बे दैदेनगिरिफ्रासो बुजिना बुजियाखैथाय जों सादा सिदा मानसिया बुजिना मा जानोब्रा नंगौना नङा हा लावथिबाय जों बुजिना मा जानो
गासिबो बुजिबासोमोन, गासिबो जेवराखौ गोरा दोबासोमोन, अब्लासो हाखौ सिख'नलांनो हानाय नङा दा। बेखौ साननांसिगौ जोंना दैदेनगिरिफ्रानो नै गावजों गावसो आदा बुगावसो बोरै जानो बिदिनोलाय। नोंसिनानै जानो हाया खौसे। नोंसिनि दैदेनगिरिफ्रानो माबा अख्राथार। एसे बुजिलायनांगौब्रा बेफोरखौ। नोंसोर एसेबो बुजिलायाबा बोरैथो जानो। होमब्लासो होबथानो हागोन दा। माबा जिरायनासो थानाय नांलालै। सान्दुं गोसायाव फैनानै दंफां सायाव जिरायनानै मेंबायलै उन्दुनोसैलै। नांथ'लालै बड'लेण्डखौ होनलायग्रासो नोंसोरो बोरै जानांगौ बिदिजोंलाय। आइयाव जोंनिखौसो हमबावबाय नै नोङो। हाब जोंनियासो खौसे जानो हाया, नोंसिनासो हाया। हा नोंसिना जाग्रोनो हाया, जोंना हाया। हाब बोरै होनदोंलै खोथाफोरखौलाय। हाबाब जोंनासो खौसे जानो नागिरगासिनो, नोंसिनासो फैनो हाया लाजियोनो। हाब बोरै जानांगौ बिदिलाय। बिदि जाबा जालालै, गावजों गाव नांनानै लाब गैला बुजिबाय। जोंल' जानानै लाब गैला, बैसोरबो जानांसिगौ दैदेनगिरिफ्राबो ना मा बुङो। आरो बेखायनो दान्थे बिदान्थे बे नोंखौ जावलाय आंखौ जावलाया जेबो खामानि होला दानि दिनाव। बोरैबा लांसननांगौबा गैला जाखागोन मिथिबाय, गैला जाखाजोबगोन। सेसखासै होमबाला। बेखौनो आंबो गिदोंब्रा, बेखौथ' बुंदोंना ज' जानांगौ होननानै। माखौथो बुंगासिनो बेखौलाय। नोंसिनानो हाया होनना बुंनाया बेनोब्रा। दे जियानो जादोंला माने दान्थे बिदान्थेयाथ' जालाबाय थागोन नोंजों आंजों, नङा होमबा। ओंखायनो जोंनो ज' जाग्रोनांगौब्रा बन्दु मिथिबाय। जों नों आंजों ज' जायोब्ला बैबो ज' जायोब्ला गासिबो जागोन रायजो राजाया, नंगौना नङा। बेखौसो साननांसिगौब्रा। हाब माबा दस्रा साननो नागिरोलै नोंबो एसे मिथिबाय। बेखायनो बै माबा माबिखौ सानलाबाय थानो नाङा। बै आमखाया उमुगनि आमखाया आमखानिसो होनलायनायखौ गारनांगौलै दानिया। नङाबा परिस्थितिया बिराद गाज्रि जागासिनो मिथिबाय। थासारिफ्रा एकदम बोरैबा गाज्रि जाबोगासिनो। हाब आंथ' साननैसो उन्दुलायनो हायाखै दाख्लै जों लागोखौ लांसिगोन होनलायनायाव। बाब माबोरै होनदोंमोनलै सयथिबो हां थोनो मोनलायदोंलै। जोंनाबा ओरैनोबा खाथि खाथारमोन जोंनानो बर्डार। बाब आं उन्दुनो ओंखारलायाखैमोनलै साननैया। बेखौथ' आंबो सानदोंब्रा भाइ, जों ज' जानांसिगौ ना मा बुङो। बेखायनो मोनसे ज' जानायनिसो मोनसे प्लेनिं लानांसिगौ। बे पार्टि फुरथाफोरखौ गारजोबनानै नों आं ज' जानांगौ। बर नालाय बर, नङा होमबा। नों जेरावखि थाया मानो दा नों बेखौबो थांनानै गामियाव बुंहैनांगोन, आंबो गामियाव बेखौनो बुंहैनांगोन। आंबो गामिनि बारना हरैखौ बुंहैगोन, नोंबो हरै गामिनि बुंहैनांगोन। नोंनि लोगोफ्राबो बुंनांगोन, आंनि लोगोफ्राबो बुंलायनांगोन। अब्लासो ज' जागोन, नङाबाथाय हमथाना लानो हानाय नङालै। जारिमिनाव लिरनाय दंखायोनो ओरै होनलायबावोसो। जारिमिननि खोथा दङबा, सुक्तियानो दंखायोबा बिदिखौ होबथानो बोरै। खौसे जाबासो। बेखायनो जियानो जादोला दिनैनिफ्रायनो मावनांसिगौ जोंहा खौसे जानायखौ, ना मा बुङो। फै जोङो दानो गामि थांना बुंहैनांगौ जोंहा खौसे जानांगौ होननानै। औ बे खोथाखौ आंबो बुंदों। थौ दिनैनो दानो खौसेनि खोथाखौ बुंनांगोन। स्ल'गान होनांसिगौ जोंहा, खौसेथिनि स्ल'गान नङाबा जानाय नंला बिदियाव, ना मा बुङो। औ दानो जों खौसेथिनि स्ल'गान होनांसिगौ। फै बन्दु फै, जोंहा ओरै थांसै, जों ओरैहाय बयबो माने ज' खौसेथि जानांगौ होननानै बुंहैलायनोसै। थौ बन्दु थौ।